मिनि हालेलिया मा मेथाइ खनखौ मिथिबायना जाया मिनियाबा थानो हाया ओरैबायदि मेथाइ खनबाय सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो फिननायनि सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो फिननायनि सिरि ayo tole ayah iya sada nanti juga jawabane बिथाङा भिडिअ खनबाय आरो सासे जाया गाब हें हें बियो माबा मोनसे मेथाइ खननायमोन बियो बे मेथाइया जाबाय इसोर नोंनि सोरजिनाय आगोलनि केसेटनि मेथाइ आरो बेयो इसोर नोंनि सोरजिनाय बे बुहुमा सोरबा baile सोरबा बेबायदि खनबाय आरो बिथाङा सासे जाया बोरा बांसिन मेथाइ खननाय बेयो दोंसे मेथाइ खनबाय बे जाबाय मैयासो मोनदां जोंहा बै आर'ज मेथाइ खनदों आरो गिनाङा आंनि जिउआव होननाय मेथाइ खनदों दाने बे मेथाइ खननाय आरो बियो गिनाङा आंनि भिडिअ खनबाय आरो हामबायसै आं बिसोरनो दोनबाय आरो लोगो मोनबाय थागोन धन्यबाद हामबायसै बिथांनि फै बुनायावनो आं बावलायलांदों बेवहाय दाननि आर'ज खालामनाय बेक्तिखौहाय दाननि आर'ज खालामनो थाखाय मेदाखौ आं बायनाय थाबाय आरो बिसमा खोथा खाबाय मैया ना दहायबो खोथादों